Hello friends, percentage ni part 2 video lecture आव आं नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो गासैखौबो A to Z नायलांगासिनो दङ। आच्छा आं बेवहाय हिस्टरिनिबो लेक्चार बानायदों आसाम हिस्टरि मेथ्स सोलिगासिनो दङ दा तो आसाम हिस्टरिनिबो बेवहाय मोनसे प्लेलिस्ट बानायना दोनखानाय दङ प्लेलिस्ट ओके तो बेवहाय थांनानै नोंथांमोना जायफोरा नायाखै आवगायनि पुराना भिडिअसफोरखौ पार्ट वाइसआव लाखिनानै दोनदों बेफोरखौ जेन नायनानै लायो नोंथांमोना बेनि उनावहाय मेथ्सनिबो पार्ट 1 जों अलरेडि भिडिअ लेक्चार क्लियार खालामबाय तो दा जाहैबाय बेयो पार्ट 2 भिडिअ लेक्चार आरो बे जाहैबाय जोंहा पार्सेन्टेजनि सोमोन्दैमोन ओके तो पुलिसनि थाखाय ग्रेड 3 4 नि थाखाय टेटनि थाखाय गासैबो हेल्पफुल जागोन बेवहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो 3 मान्थ्सनि कोर्स जों लन्च खालामनो थांगासिनो दङ 3 मान्थ्सनि कोर्स आसाम जीके आरो मेथ्स बे मोननै पार्टखौ टोटेलि बेवहाय कभार खालामनाय जागोन ओनलि 499 रुपिसआव गासै आयदाखौ बर' रावजों फरायनाय जागोन आरो नाम्बार होना दोननाय दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव लिंक होना दोननाय दङ WhatsApp ग्रुपनि बेवहाय थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन तो थुदो बिदिब्ला जों थांनायाव एसे नायबाय नङा होमबा बेसिकखौ जों नायबाय तो दायो जों ओरिजिनेलि एसे कुइसनाव जों हाबनोसै एसे भितराव हाबनोसै आरो बेबादि कुइसन नोंथांमोना एग्जामाव बारे बारे फैनायखौ नुनो मोनगोन दे तो बेफोर कुइसनफोरखौ एसे नोंथांमोना गुरुत्व होबानो जाबाय से 240 क्वेश्चन नंबर 1 दे 240 इज व्हाट परसेंटेज माने परसेंट मोर देन 88 तो नोंथांमोना जे 240 नम्बरा तामाने बेसेबां परसेंट बारा नामदो तामाने ना 88 नि तो सपोज परसेंटेज मानेनो जाबाय जेनेबा मोनसे 100 नि आरो जेनेबा न होमबा तो फार्स्ट अफ अल आं नोंथांमोनखौ मा क्लियार खालामना होनो लुबैगोन बेयाव किसुमान माने ट्रिकखौल' इउज खालामगोन जों दे हानायसिम जों ट्रिकखौ इउज खालामगोन तो कन्डिशना जाहैबाय मोर देन बांसिन दैट मीन्स व्हाट प्लासखौ बुजायगासिनो दं ना होमबा किसुमान टार्म्स हाबनानै थागोन कुइसनावनो बेखौ गोसोआव लाखि तो सपोज 240 आरो मा दङ बेवहाय 88 ओके 240 आरो 88 तो बे मोननैखौ रेशियो दिहुन तामाने बे मोननैखौ रानोब्ला जों मा मोनगोन बे मोननैखौ जुदि रानोब्ला सपोज 88 आ माजों थाङो सपोज 8 जों हमबाय जों 8 जों बेसेबां थाङो 11 आरो 240 आबो बेसेबां थांगोन 8 जों बेसेबां थाङो बियो 30 ओके तो सपोज आं बेयाव देखायनानै होनि 240 इक्वल टू 8 into 30 जायो आरो 88 इक्वल टू 8 into बेसेबां जायो 11 तो आं बुंनि जे बै 8 खौ जों कमन लानो हायो नंगौना नङा अब्ला 240 आव 30 थालांबाय आरो 88 आव बेसेबां थालांखो 11 थालांबाय बेयाव ओके क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय 30 आरो 11 न होमबा बे नम्बर 30 आरो 11 बे नम्बर 30 आरो 11 नि गेजेराव बेसेबां बारा व्हाट परसेंट मोर देन नामदों न होमबा तो बे 30 नम्बरा 11 नम्बरनि बेसेबां बारा जाना दं बेवहाय मोर देन ना बुंखादों दैट मीन्स प्लस जागोन माने 30 नम्बरा 11 नम्बरनि बेसेबां बारा नामदों 11 सॉरी 11 नङा मो 11 जानो नङा होमबा तो बे बेसेबां बारा नामदों बेसेबां बारा जागोन बेखौ माइनास खालाम खेबसे तो बारा जागोन बेवहाय प्लस 19 तो 30 11 बेसेबां जागोन 19 जायोना जाया बेयो ओके माइनास खालामब्ला जाबाय बेसिम तो 30 आरो माने 240 आरो 88 नम्बरनि गेजेराव 19 डिफरेंस दङ नामदों आरो बे डिफरेंसआ सोरनि नामदों व्हाट परसेंट मोर देन 88 नामदों न बा सोरनि परसेंटनि बुरजा नामदों तो खोथाया जाहैबाय जेब्लाबो गोसोआव लाखि बेबादि बेलायाव सोरनि नामगोन बेनि नाम्बारआ गाहायाव फैगोन दैट मीन्स जों डाइरेक्ट बुंनो हागोन जे 11 बे 11 आ फैगोन दे बेवहाय 11 divided by sorry 11 बेसेबां जागोन गोजौआव 19 तो 19 divided by मा जागोन 11 into 100 माने परसेंटेजनि खोथाखौ बुंदों बेवहाय न होमबा तो परसेंटेजनि खोथाखौ बुंबाय नालाय 100 फैगोन बेवहाय इक्वल टू बेसेबां जागोन बेखिनिखौ सेफायदो तो बेखिनिखौ जुदि सेफायोब्ला नोंथांमोना मोनगोन सपोज आं बुंनि बेवहाय जे 1900 जागासिनो दङ आरो ओरैहाय बेसेबां जागासिनो 11 तो बेखौ जों मा खालामगोन जे 1900 खौ नोंथांमोना बेवहायबो लाखिना दोननो हागोन दे किन्तु जुदि कुइसना एन्सारा जुदि बेवहाय फिनिशिं जायाखैब्ला अब्ला आरोबाव मोनसे पार्ट दंबावो लिरनो हायो बे रखम जे 11 खौ डिवाइड खालामग्रोलाय बेवहाय 1 मोनबाय 11 तो 8 जाबाय 80 अब्ला बेसेबां जागोन 7 बाथाय 77 7 जागोन बेयाव 3 ओके बेसिम क्लियार 0 तो 11 बेसेबां जागोन बेवहाय 2 होनानै बाय बेसेबां जागोन 22 दैट मीन्स बेसेबां थालांखो बेवहाय 8
तो अब्ला जों बेखौ मा होनना लिरनो हायो नैबेखौ मा होनना लिरनो हायो बेखौनो माबायदि साजायनाय जों 172 divided by 11 रानखोन्दाया जाहैबाय 8 तो एन्सारा मोननैनि गेजेराव मोनसे जानो हानाय जुदि मा होनना बुङो कुइसनाव थायोब्ला ओके क्लियार जादों बेसिम तो बे सिस्टेमखौ गोसोआव लाखि आरो एज इट इज सेम मोनसे खालामबावनि जों जे 840 आरो मा होनना बुंदों डिफारेन्सआ 260 मोर देन बेसेबां पार्सेन्ट मोर देन होनना बुंब्ला गोसोआव लाखि बेजों राननो हायो ना माबाखौ बानाय तो बेखौ आं मा खालामनि इरेज खालामनानै दे बेखौ दानना होनि ओके तो बेवहाय जाहैबाय बे 240 नि 0 बेबो 0 केन्सेल जाबाय दानिया 84 आरो आं नोंथांमोनखौ 26 नि गेजेराव मा कमन दं आं बेखौ लाना देखायनि ओके तो 84 आव आरो मा नामदों 24 सॉरी 26 तो 84 आरो 26 आव नाय 84 आरो 26 आव जों जुदि कमन लानांगौब्ला बे मोननैबो दाजागासिनो दङ नैजों कमन थांनो थाखाय बेयो सपोज बे सपोज 16 खौ नाय 26 नाय 2 into बेसेबां जायो 13 अब्ला 2 into बेसेबां जागोन बेयो 2 सानजाब 2 4 2 सानजाब 4 बेसेबां जागोन बेवहाय 8 दैट मीन्स 2 आ जाहैबाय बेयाव मा जागोन कमन 2 आ जाहैबाय जुदि कमनब्ला अब्ला मा थालांगोन 84 आव बेसेबां थालांखो बिदिब्ला 84 आव थालांबाय जोंहा 42 आरो 26 आव बेसेबां थालांखो जोंहा 13 दैट मीन्स बे 42 आरो 13 आव जोंहा मा खालामनांगो डिफारेन्सखौ मा दङ डिफारेन्सआ बेसेबां जाना दङ बेवहाय प्लस 29 माबायदि दिहुनगोन बेखौ 42 आरो 13 माइनास खालाम बेसेबां मोनगासिनो दङ 29 तो बे जाहैबाय बारा जाना दङ अब्ला बारा जाना दङब्ला जों मा खालामदोंमोन अबेनि मोर देन अबेनि 260 नाम्बारनि 260 नाम्बारा बेसेबां जाना दङ 30 बे गाहायाव फैगोन गोसोआव लाखि प्लस 29 तो 29 आव थागोन गोजौआव 29 नि जितुनिखि डिफारेन्स नङा होमबा बे मोननै नाम्बारनि बियो डिफारेन्स बे मोननै नाम्बारनि डिफारेन्सआ अलवेज मायाव थागोन बियो गोजौआव थागोन माल्टिप्लाइ विथ 100 सिम्पल खालाम तो अब्ला बेवहाय मा जागोन जोंहा तो बेखौ क्लियार खालामनायनि थाखाय आं मोनसे फर्मुला बुंनि सपोज 290013 फर्मुला माने मा आरो लं काटआनो जागोन बेयो तो बेखौ रानदोल' बेवहाय 2900 ओरैहाय 13 तो बेवहाय जुदि 2 होयोब्ला 2 into 3 6 2 into 1 2 ओके 3 जाबाय 30 आरोबाव 2 होना नायबाय बेवहाय बेसेबां मोनगोन 26 4 0 अब्ला बेसेबां मोनगोन सपोज 4 3 होना नाय 3 into 3 9 3 into 3 9 ओके 3 into 1 3 1 जाबाय रिमाइंडार बेसेबां मोनखो 1 दैट मीन्स जों बुंनो हायो बेखौ अब्ला बेखौ डाइरेक्टलि लिरनानै होनो हासिगोन दानिया 223 डिवाइडेड बाय 13 रानखोन्दाया जाहैबाय 1 तो बेसिम क्लियार जादों तो बेबादि जों खालामनो हायो बेखौ बेनो आरोबाव मोनसे नायबाव लेस देन थायोब्ला माबादि जागोन तो लेस देन थायोब्ला नाय नैबे जाहैबाय लेस देन थानाय टार्म्सखौ नाय दे टार्म्सखौ गोसोआव लाखि जे लेस देन थायोब्ला माबादि जागोन तो सेम थिं जागोन 150 आरो मानि गेजेराव जागोन डिफारेन्सआ 400 जोंहा 150 आरो 400 ओके तो 0 0 कैंसिल तो बे माजों थाङो 5 जों बेसेबां थाङो बेयो 3 आरो 5 जों बे बेसेबां थाङो 5 सानजाब 10 40 ओके 3 आरो 8 तो बे जिथुनिखि 150 नाम्बारा बेसेबां पार्सेन्ट माने बेसेबां नाम्बार मोनसे खम नामदों बे 8 निख्रुइ बेसेबां खम जाना दङ बेवहाय बेसेबां खम माइनास बेसेबां जाना दङ सपोज 5 जाना दङ नङा होमबा तो 5 प्लस 3 बेसेबां जायो अब्ला 8 जायो जोंहा तो अब्ला गोसोआव लाखि सिम्पल बेवहाय जायखौ दिहुननो होदों बेनि मा जागोन नाम्बारा गाहायाव फैगोन सरि 8 सो जागोन दे बेयो 8 बेनि उनावहाय जा नाम्बार दङ जोंहा जा डिफारेन्स दङ बे डिफारेन्सआ फैगोन माइनास साइनास गैया दे बेयाव माइनासफोरा फैया आं जास्ट देखायदोंसो इनटु माल्टिप्लाइ विथ 100 सिम्पल जाबाय बेयाव तो बेखौबो मा खालामनो हागोन नोंथांमोना राननो हागोन बेवहाय तो रानगोन माबायदि सपोज 2 जों 4 जों थाङोना बेयो 4 सानजाब 2 8 4 सानजाब बा 20 4 सानजाब 2 8 10 ओके तो जाबाय बेसिम क्लियार तो बेसेबां जागोन 5 into 25 बेसेबां जागोन जोंहा 125 डिवाइडेड बाय 2 बेखौ जुदि राननांगौब्ला नोंथांमोना ओरैबायदिबो खालामनो हागोन जे 2 into 6 12 जागोन 5 फैबाय 2 into 2 बेसेबां जागोन बेवहाय 4 1 दैट मीन्स रिमाइंडार 1 मोनबाय अब्ला 62 1/2% तो ओवरऑल एन्सारा जोंहा बे जागोन ओके तो बेसिम क्लियार जादों बयहाबो तो बेनि उनावहाय जों नेक्स्टआव नायनोसै नेक्स्टआव बेफोरबायदि कुइसनफोर दङ आरो मेल्ला
तो नेक्स्ट भिडिअ जों लोगो मोनफिनलायगोन बे जाहैबाय पार्ट 2 भिडिअ लेक्चार आरो डिसक्रिप्शन बक्सआव जाहोना दोननाय लिंक दङ बेवहाय थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन 3 मान्थसनि कोर्स लन्च जागोन जोंहा आसाम जिके आरो मेथ्स बेवहाय गासैखौबो सल्व खालामनानै जागोन एनिहाउ एसआइ जा बेनि उनावहाय ग्रेड 3 ग्रेड 4 जा टेटनि जा गासैखौबो जों सल्व खालामनाय जागोन आशा खालामो भिडिअखौ मोजां नांदों आरो जुदि मोजां नांदों एसे लाइक शेयार खालामनानै हो जाहाथे आंबो बोलो मोनो भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो थेंक इउ